क'क्राझार जिल्ला भटार्स पार्टी इन्टारनेसनेला दतमानि बड'फा आलासि नब्लाङाव फैगौ सेप्तेम्बर दाननि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै क'क्राझार जिल्ला बिसायख'थि अपारेसन कमिटि दाफुंनानै लायो। लोगोसे बे हाबाफारियावनो बिपिएफ दोलोआबो 17 बोसोराव ओरैनो गिदिर गिदिर खोथाल' होबोदों, जेबो मावनो हायाखै आरो दानि सोलिबाय थानाय सरकाराबो 4 बोसोर जाबाय जेबो मावनो हायासै आरो इउपिपिएल आरो बिपिएफआ बिटिआरखौ बाहायनोब्ला प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिसोर खौसेथि जानांगोन होननानै क'क्राझार जिल्ला भटार्स पार्टी इन्टारनेसनेलनि इनचार्ज बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिबुंथि लाखियो। गिबि गिबियावनो आं आंनि सिनायथिखौ होग्रोबाय। आं क'क्राझार जिल्ला भटार्स पार्टी इन्टारनेसनेलनि इनचार्ज। दिनैहाय जोङो क'क्राझार जिल्ला भटार्स पार्टी इन्टारनेसनेला नैबे दतमानि बड'फा गेस्ट हाउसआव जोंनि बे मेल मिटिंखौ लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा फैगौ 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिआर बिटिसि बिसायख'थिखौ जोंनि बिपिआइ दोलोआ जाहाथे जोङो स्ट्रंलि एबा जोङो मजबुतैनो जोङो गेलेलांनो थाखाय दिनै जोङो नैबे बड'फा नेसनेल गेस्ट हाउसआव जोङो दिनै क'क्राझार जिल्ला इलेक्सन अपारेसन कमिटिखौ जोङो दिनैहाय 16 जनिया कमिटि जोङो दाफुंनानै लाबाय जिल्ला कमिटिया। आरो बेनि गेजेराव जोङो ब्लक सार्कोल सेक्टर बेफ्रावबो जों दानानै लानाय जागोन। दा बेखौनो जोङो दिनैनि बे दतमा बड'फा गेस्ट हाउसनि नब्लाङाव जों दिनै जथुमनाय जादों। आरो जयनिंआथ' जोंना जाबाय थायो, जोङो ट्रेनिं लायो, बेयावबो जयनिं जायो। दा जाहैबाय दिनैनियावबो जोङो गोबां मानसिफ्रा जोंनाव जयनिं फैदों। दा जाहैबाय बे जयनिं लानायनि थांखिया जाहैबाय गावबागावनि थांनानै थानायनि जे मेन उद्देश्य, जे भटार्स पार्टियाव मेन उद्देश्य दङ, गुबुन दलफोरनाव जेरोखोम लक्ष्य उद्देश्य गैया। दिनै भटार्स पार्टी इन्टारनेसनेलनि लक्ष्य उद्देश्यआ जाहैबाय मासे मासे 8,500 थाखा साफ्रोमबो भट होग्राफ्रा इण्डियाननि भारतनि संबिधान हिसाबै बिथांमोना मोननांगौ। दा बेखायनो जे बिथांमोना गाव गावनि मोननांगौ मोन्थायखौ जे बुजिनानै दिनै भटार्स पार्टी इन्टारनेसनेलाव लैहोर लैहोर ज' जागासिनो दं। दा बिपिएफआ 17 बोसोर सासन खालामनांगौआव दिनै बिथांमोनखौबो जोङो गाज्रि बुङा, खालामनानै थांबाय। दा बिथांमोना बै मावखांनानै थांनायनि उनाव जे रायजो राजाया उन्नति जानांगौमोन, बिथांमोना गावनि सम थासेयाव गावनि मावनो सुजुग मोननायाव बिथाङा रायजोनि जेबो मावनो हायियाव बिथांमोननिनो दाय जाबाय आरोखि रायजोनि गेजेराव। मानोना जाहैबाय बिथांमोना गिदिर गिदिर खोथा होयो, जेरोखोम दानि नैफोराव दं, जेन'बा रानिं सरकाराव दं। दा बिथांमोनहा जाहैबाय हमनानै ला दिनैहाय रायजोनि गेजेराव गिदिर गिदिर खोथा होदों। बिथांमोनहाबो दिनै नै 4 बोसोराव हाबबाय, बिथांमोना 4.5 बोसोराव हाबबाय, 5 बोसोराव हाबनो बारा गोबाव गैलानो कड अफ कन्डाक्ट जानोसै। दा बिथांमोनहाबो बेबायदि खोथा बुंनानै रायजोखौ थगायबोगासिनो दं। दा बिथांमोना जेबो मावनो हाया। दा जाहैबाय बिनि गेजेराव आं बुंनो सानदों जे बिथांमोना रायजोनि मावनोब्ला एखुथा हारसिङै मावोब्ला मालाबाबो जय जानाय नङा। दिनै बिपिएफ इउपिपिएलआ खौसेथि जानानै प्रमद बर' आरो हाग्रामाया बिटिआरखौ बासायनोब्ला बिथांमोना खौसेथि जानांगोन, रायजोखौ नायनांगोन। दिनै बिथांमोनहा बिटिसिखौ सुक्ति खालामदों, बिटिआरखौ सुक्ति खालामदों बिथां सानैया। दा जाहैबाय बेवहाय 40 जन एमसिएलए जों दाजानाय बे बिटिसिया। दा बे 40 जन एमसिएलएआ बे रायजोखौ नायनो थाखायसो बिथांमोनखौ जोङो मोनसे आयेन बानायदों। दा बिनिखायनो दिनैहाय बिथांमोना आयेन थासेयावबो बानायसेयावबो बिथांमोना रायजोखौनो जुदि मोनसे मोजां गेबें लामाजों जुदि थांनानै थानाय जेबो अबस्था बेबस्था होनो हायाब्ला बिथांमोनाथ' रायजोजों गाज्रि मोनजाखागोन। आं बेखौनो बुंदों जे दा जाहैबाय जोंहा बिटिसि इलेक्सना फैगासिनो दं, जेन'बा बिनि सायाव आं बुंदों बिथांमोना इलेक्सन जाब्लाल' बिथांमोना थाइसे थाइनै गरसे गरनै सरकारनो सरकार थानाय समाव बिथांमोना रानो रायजोनि गेजेराव। दा बिथांमोनहा दिनैहाय जेसेबांनाखि जोंनि बिटिआर ओनसोलाव 33 लाख भटारफोर दं। दा बिथांमोनहा दिनैहाय सिगां समाव जुदि गावसिनि सुक्तियाव जे गरिब न'खरफोरनो जेन'बा बिपिएफनि आमोलाव हाग्रामानि सुक्तिखारियाव बिथांमोनहा दिनैहाय 2000 खरि गरिब न'खरनो होनायनि खोथा बुंब्लाबो दिनै जोंनि बिटिसिआव गोबां मानसिया डेभेलपआव फैगौमोन। दा थिग बिदिनो प्रमद बर'आ दाखालि एनडिएफबिखौ लानानै दिनै सुक्ति जादों। बिथांमोनहाबो दिनै गरिबफोरखौ बिटिआर 33 लाखआव जे गरिब न'खरफोरनो बिथांमोना दा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय मोनसे स्किम बानायनानै लाबोनो हायोमोन बिथांमोना। दा बेनि सायाव बिथांमोना 3000आनो हो गरिब न'खरफोरनो, जेरोखोम नागालेण्ड जेरोखोम अरुणाचलाव जेरोखोम होगासिनो दं। थिग बेबायदिनो जोंहा जुदि गावनि हारि एबा जाथि एबा गावनि देशखौ थांजानो लुगैयोबा, जाथि आरो जनगस्थिखौ थांजानो लुगैयोबा बिथांमोना गावनि ओनसोलनि फोरजाफोरखौथ' बे मोजां मोननांगोन ना। दा बिथांमोना बे फोरजाफोरखौ राजनितिक खालामफ्लानानै बिथांमोनहा थगायनानैसो गावस्रा बिल्डिं लुगासिनो दं। दा बिनि सायाव दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोननाय गोबां थाबाय आरोखि। औ जोङो क'क्राझारावहाय जोंनि क'क्राझार जिल्लायावहाय 12था सिट दं। जों बे 12था सिटआव जों होजोबनो नाजागोन। क'क्राझार जिल्लाया। आरो जोंहा स्टेटनिफ्राय अर्डार हरदों। दा जाहैबाय बे अर्डारा जाहैबाय BTC इलेक्सनाव मोनब्रै 40था समस्ति दं। बे 40था समस्तियाव जोङो गासिबो होजोबनो थाखाय जोङो साखाफारा जागासिनो दं। बे जाहैबाय गोजौनि जोंनि स्टेट कमिटिनि बे डिसिसन। खिन्थु बिनि बिथोन लायै जोंहा जोङो स्टेटजों जों बिथोन होजानाय हिसाबै जोंहा जोंनि 12था समस्तिखौ जोङो क'क्राझाराव जोङो होगोनखौ जोङो दा लाहार फाहार खालामगासिनो दं। दा दफानि सोमोन्दैथ' आङो बुंनो सानबाय। दा दफाया जाहैबाय सुक्तिजों मोनफ्रोमबो जिनिसा फैफाखानांगौखा, एग्रिमेन्टआव थाखानांगौ। दा बिथाङा जुदि सुक्ति खालामखांनायनि गेजेरावसो बे दफाखौ नागिरबाय थाबाथ' जानाय नङा। रायजोनि गेजेराव दफाखौ मोनफुंनांगौनि थाखायसो बे मिटिं प्रग्राम खालामबाय थाबाथ' जानाय नङा। दिनै दफानि थाखाय नै जानो गोनां नैबे दा दतमा एलेखायावनो जोंनि दतमा ब्लकनि आन्दारावनो सेन्ट्रेल कनफारेन्स फैगासिनो दं। दा बेखौ लानानै बिथांमोना गोबां माने इमप्लिमेन्ट जानांगौनि खोथा माने हाबसननांगौनि खोथा सोसननांगौनि खोथा बुंबाय थायो। दा बिथांमोना जुदि एग्रिमेन्टआवनो जुदि बिथांमोना बेखौ लिरफाखायाखैबा अब्ला बै समाव मा जानानै थाखो? दा बेनिखायनो दफाया जाहैबाय एग्रिमेन्ट खालामनायावनो जाफाखायो। दा बिथांमोना जों पाब्लिकखौसो थगायगासिनो दं। एग्रिमेन्टआ एग्रिमेन्टखा, दफाया दफाखा। दा जाहैबाय बिथांमोना बोरैहाय माखासे राजनितिक षडयन्त्र खालामनानै गाव गावनि थांनानै थानायनि बेबस्था एबा गाव गावनि माबा मोनसे लबिखौ बिथांमोनहा दिनै रायजोनि गेजेराव थगायफ्लानानै गाव गाव देरनायखौल' बिथांमोना नायगासिनो दं। दफानि खोथाखौथ' बादो। दा दफाया जाहैबाय जोंना सुक्तियावनो थाखाजोबखानायखा। दा बेखौ नै उमुखखौ सोसनबावनो थाखाय उमुख मन्त्रिखौ लाबोनांगौ, सनितपुरखौ सोसननो थाखाय नै सोरबा मन्त्रिखौ जोङो सेन्ट्रेलनिफ्राय लाबोनांगौ, बिथांमोना बे खोथाखौ बुङो। दा बिथांमोना सिगाङावनो जुदि दफाया जुदि थिग नङामोनब्ला मानोथो एग्रिमेन्ट खालामा बिसोरो? दा बे आरोखि आंनि सोंथिया। दा रायजोआ बुजिनानै लानांगौ जे बिथांमोननि गोदै गोदै बुंनाय रावावहाय गासिबखौबो जों खोनासंजोबनाङा। दा जाहैबाय जोंनि थांनानै थानायनि बेबस्थाया जाहैबाय दिनै भटार्स पार्टिया बुंगासिनो दं मासे मासे 4,500 थाखा मोननांगौ। जुदि बेखौ रायजोआ गावनि होननानै गनायनानै लायोब्ला गाबोननो मोनो। दिनैहाय जोङो इउनाइट जायोबा जोङो भटार्सखौ गाबोननो मोनो। दा रायजोआ खौसेथि गैया, गावनि गाव मोननांगौ मोनथायखौ दिनै रायजोआ दिनै जेबो नलेजावनो गैया। दा बेखायनो जोङो भटार्स पार्टिनि जानानै बिश्व आत्मानि नेतृत्वआव जोङो दिनैहाय हमनानै ला गामि गांखं दिनै जोङो प्रग्राम खालामगासिनो दं। मोनसे ओरैनो थगायनाय दा जाहैबाय जे सिगां समावहाय सुक्ति खालामनांगौनि खेथ्रआवहाय बिथांखौबो जेलनिफ्राय बरनदोंमोन। जोंनिनो माखासे दल संगठन जेरखम एबसु थाबाय नङा होमबा, दा NDB नि गायसनगिबि रन्जन दैमारिनि आन्दारावबो बिसिनि लिडारफ्रा 3 4 थाबाय। दा बेवहाय गावसोरो सुक्ति खालामनांगौनि बेलायाव बिसोरो ज' सावरायनानै बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना सुक्तिखौ खालामदोंमोन। दा बे सुक्ति जाखांनायनि उनाव बिथाङा बोरै थाबोखो? बेवहाय माबा मोनसे राजनितिक षडयन्त्र दं बिथांनि सायाव। दा बिनिखायनो सुक्तिजों लोगोसे संबिधानिक हिसाबै सुक्तिखारिया जेलाव थानायनि खुनु मोनथाय गैया। मानोना जाहैबाय बिथाङा जाहैबाय दसि नंला, दसि नङैखायसो बियो दिनै इण्डियानि कनस्टिटिउसन हिसाबै बिथाङा सुइ होदों, सुक्ति खालामदों। दा जुदि दसि मानसिखौ संबिधानाव लिरनाय दंखायो जे दसि मानसिया जेबो खामानि संबिधाननि माबाखौ मावनो मोना, मेन उद्देश्यखौ मावनो मोना। दा जुदि दसि मोनबा बिथाङाथ' जेलनिफ्राय गनो नाङामोन बै समाव। दा बिथांमोननि माखासे षडयन्त्र दं हिसाबै जेनेबा जोंनि बर' लिडारफोरनि गेजेरावनो माखासे राजनितिक लामा लाग्रा लिडारफोर दं। दा बिनि गेजेराव बिथाङा ओरैनो सुक्ति खालामखांनायनि गेजेराव सहि खालामखांनायनि गेजेराव बिथाङा मानो जेलाव थाखो बेखौ रायजोआ बुजियै जेबो गैया। दा बेनिखायनो रन्जन दैमारिखौ जोङो बख'नांगौनि खेथ्रआव जों इउनाइट जानांगोन। दिनै हाग्रामाया रन्जन दैमारिखौ गनांगौब्ला बे गनाय नङा। माखासे जोंनि दलनि गेजेरावनो प्रटेस्ट पार्टि दं, अपजिसन पार्टि दं। दिनै प्रमदआ बख'नो बुंबाय थायो, दिनै मानो हाया? बै समावनो सुक्तियाव लिरखानाय दंखायो रन्जन दैमारिया गवाब्लाथ' जोङो सुक्तिखौनो खालामागोन NDB आ, नङा होमबा? दा बेवहाय बुहुला गावजों गाव सियार सेलायनायनि थाखाय बे जिनिस जादों, आं बेखौ सानो आरो। दा जाहैबाय जोंनि गेजेराव बिथांमोनहा MLA हिसाबै गाव गावनि बे 12था सिट जे बे 12था सिटआवहाय MLA जेन'बा माखासे जोंनि पार्टि BPF निफ्रायबो दं, UPPL निफ्रायबो दं, नङा होमबा? गुबुन गुबुन दोलो आरो माबानिफ्राय दं। दा बेवहाय जोङो बर' हिसाबै BTC council हिसाबै बिथांमोना बुंनांगौमोन जे माखासे जोंनि माबाया उन्नयन जानांगौ, 6 शेड्युल हिसाबै जोंनि BTC आ BTR आ उन्नयन जानांगौ। दा बे उन्नयन जानांगौनि खोथाखौ बिथांमोना बुंनो हायाखै, मानोना बिसोरो बै BJP जोंनो बिथांमोना गोग्रोबनानै थायो। बिथांमोना बै BJP नि नेताजोंनो बिथांमोना BJP नि CM जोंनो बिथांमोना दिनै बायजानानै दं। दा बिथांमोना जे उत्थापन खालामोब्ला बिथांमोननि सायाव माखासे रिएक्सन जानो हागौ, बेखौ साननानै बिथांमोना दिनै गावनि न'खरखौनो बिथांमोना जेबो बुंनो हायाखै। दा जाहैबाय बिथांमोना बै नेताफोरनि माखासे BJP नि नेताफोरनि गिदिर गिदिर नेताफोरनि पकेटाव थायो आरोखि। दा हिमन्त बिश्व शर्मानि दम होनायनि गेजेरावनो दिनै बिथांमोना बुंनो हायाखै। दा जाहैबाय हिमन्त बिश्व शर्माया नोंथाङा जुदि ओरैबायदि आंनि सायाव जुदि प्रटेस्ट खालामोबा नोंथांजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया होननानै गाबोननो ज्राब गारनो हागौ। बेफोरखौ लानानै बिथांमोना दिनै जेबो बुंनो हाया। दिनै रायजोफ्रा सिन्था खालामगासिनो दं आरो दिनैहाय नुबोगासिनोबो दं। दा जोंनि लिडारफ्रा बुहुत माने थाखा फैसानि थाखाय जे खामानि मावगासिनो दं। दिनै देशखौ फोथारनोबा देशखौ जौगाहोनोब्ला रायजोखौ जौगाहोनोब्ला बुंग्रा थानांगोन। जे बुङाब्ला नों बोरै मोनगोन? दा बे जादों आरोखि जोंनि गेजेराव। जोङो रायजोफोरनि मेसेज होनायनि थांखि गुबै मेल थांखिया बेनो जे जोङो इउनाइट जानांगौ। दिनै जोङो आरो थांनानै थानोब्ला अर्थनैतिक सादिनथा नांगौ आरोखि जोङो रांखान्थि। दा बे रांखान्थिखौ जोङो माबोरैयाव मोनगोन? दिनै जे बिश्वात्मा भारत गान्धीया सारा बुहुमनि गेजेरावनो दिनै बुंगासिनो दं जे जोङो संबिधान हिसाबै सासे भटारा 5 बोसोरे 5 बोसोरे भट होयो, बेनि बिनिमयखौ जों जिडिपिआव मोननांगौ। बे भारत गान्धी सारा बेखौ जेरै बुंगासिनो दं रायजोनि गेजेराव। दा बेखायनो जों इउनाइट जानांगोन। दिनै जोंनि भटारफोरनि भटजोंनो MLA जायो, MP जायो, MCLA जायो। दिनै BTC आवहाय 40था सिटखौ बै भटारफोरनि भटनि गेजेरजों बिथांमोना काउन्सिलनि मोनसे पार्लियामेन्ट जायो। आरो आसामाव जेरोखोम आसामनि भटारफोरजों 126था हमनानै ला जे एसेम्ब्लि दं। दा थिग बेनि गेजेराव रायजोआनो भटारफ्रानो बानायदोंब्ला दा बेखायनो जोङो दिनै जोंनि डिमान्डखौ जोङो मानो मोननो हाया, जों मानो मोना? दा जोंहा बेजों जुजिनांगौ बाथ्रा जादों आरोखि। दा ओंखायनो भटारफोरखौ जों दिनै बे आसाम एबा भारतनि गेजेराव मेसेज खालामनो साननाया बेनो, दा जोङो इउनाइट जानांगोन। बे रावनिबो नङा, बे जोंनिनो। दिनै भटारशिपा सासे भटारनि बेक्तिनिनो। अब्ला नोङो मानो दिनैहाय गावनि मोननांगौ अधिकारखौ नों बियालासिनो दिनै मानो गुबुन गुबुन दालालफोर बा गुबुन गुबुन जाथावै दलफोरजों थाफानानैसो गावनि बेसेन गोसा थांनानै थानायनि मोनथाय बेखौ बावसोमगासिनो दं। दा जों बेखायनो मेसेज होदों, थाबैनो जुदि गावनि थांनानै थानायनि संबिधान हिसाबै मोनथायखौ मोननोब्ला भटार्स पार्टियाव बाहागो लानांगौ, जगदान होनांगौ। बे नोंथांनिनो थांनानै थानायनि मेन थांखि आरो मेन माबा आरोखि बे मोनथाय। दा बेखौ आं बुंनानै एसेखिनियावनो रायजोनि गेजेराव बे मेसेजखौ आं होनाय जाबाय। गोजोन्थों।